खुलुमबाय दिनै 28 फेब्रुआरि 2024 बुधबार। पेटीएम पेमेन्ट बेंकनि सासे मावथिआ पेटीएम कम्पानिया थैसिगोन बन्द जासिगोन होननानै गोबां निउज मिडियाफोराव फोसावजानायनि उनाव गावनि साख्रियाबो गैला जासिगोन, साख्रिनिफ्राय होखारजासिगोन होननानै दुखुजों सहायनो हायैयाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय मावथिनि मुङा जाबाय गौरव गुप्ता। गौरव गुप्ताया थैनायनि सिगां गांसे सुइसाइड नटबो लिरना गालांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आसाम पुलिसआ दलगावनिफ्राय अपारेसन खालामनानै 25 केजि गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 3 गान्जा फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय गान्जा फालांगिरिफोरनि मुङा जाबाय कारगा बाहादुर, हरे कृष्ण सरकार आरो दीपांकर चौधरी। एमपिनि बिसायख'थिनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि हानजानि सोमोन्दोआ जोबस्रांलांगोन। एमपि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया क'क्राझाराव देरहानाया सेथियाव दङ। बिजेपि, जिएसपि आरो इउपिपिएल जेसेबां जमा जाथों, दिनैनि दिनाव बिपिएफ हानजाखौ फेजेननो हानाय रावबो हानजा गैया होननानै प्रहलाद ब्रह्मआ बुंदों। मा खारन दं बेवहाय? जों खोनादों कौटि थाखा लादों, सासे केन्डिडेटनिफ्राय 5-10 लाख थाखा लादों। सासे मानसिनि नामावनो माने अफिसारा सासे बैनिफ्रायबो फैसा लादों। सिएसबिनि चेयारमेन जायफोर दायित्व मोननानै दं बा इएम जानानै दं, सिएसडि जानानै दं, बिथांमोना माने केन्डिडेटफोरनिफ्राय फैसा लादों। दा फैसा लानाया दिनै गलमाल जाजोब्बाय। एखे पस्टनि थाखाय 50टाल' पस्ट आरो अफिसाराबो 50 जननि लादों, इएमआबो 50 जननि फैसा लादों। दा रिजाल्टआ होनो हाला, गन्डगल जानानै थाबाय। दा बेफोरनो प्रमान बे इउपिपिएल सरकारा जे मोनसे कराप्टेड सरकार बेनो फोरमान खालामो। एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफ दोला जोबस्रांगोन प्रमद बर' बिथाङा बुंबाय। खिन्थु बे बेसलेस स्टेटमेन्ट बियो। नायबानो जाबाय सोर देरहायो। दा देरहानायनि दिनै 1 नाम्बाराव जोङो दङ। दिनै जोङो अना बिपिएफ, बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि जिमान दल ज' जाथों, दिनैनि थारिखआव बिपिएफखौ फेजेननो हानाय गोहो गैया। जोंहा दिनै गभर्नमेन्ट गैया। गभर्नमेन्ट गैयाब्लाबो जे हाजार रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जादों आरो मा मुहिनि दं बेहायलाय? जोंथ' बेखौ हायना मुलि होनानैबो लाबोआखै, थाखा फैसा होनो हागोन होननानैबो लाबोआखै, सोरनोबा अरुणादय होगोन होननानैबो लाबोआखै, पिएमए न' होगोन होननानैबो लाबोआखै, 75,000 सेल्फ हेल्प ग्रुप होननानैबो लाबोआखै, बिफां गायनायनि फैसा होगोन होननानैबो जों रावखौबो लाबोआखै। नाथाय रायजो राजाफ्रा गावसोरनो जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि भबिष्यतखौ दंस' खालामबाय, जोंनि हा हुखौ फाननानै जाबाय, बिटिआर रेकर्ड खालामनानै एनडिएफबिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय। रन्जन दैमारिया दाबो जेलनिफ्राय गवाखिसै आरो अनेकथा फासि अर्डार जानानै दङ। 100 जननि बारा एनडिएफबि केडारफ्रा दाबो जेलाव दं। बिथांमोनखौ बख'नायनि जेबो बेबस्था खालामाखै। दिनै प्रमद बर'आ जे सासे उदाय रोङै, खामानि मावनो रोङै सासे नेता, बेखौ फोरमान खालामदों। बे सासे बेफारिया मा जुदि राजा जायो, बिनि रायजो राजाफ्रा निखावरि जालाङो होनदों। दा निखावरि जाबाय। बिटिसिनि 35 लाख मानसिफ्रा निखावरि जाबाय। आखायाव रावनिबो फैसा गैला, खामानिबो होनो हाला, साख्रिबो होनो हाला, बेबादिनो गोदाव सोराव जाजोब्बाय। दा बिथाङा जेखि होना मानो इउपिपिएल सरकारा एमपि इलेक्सन बायनाय लोगो लोगो बायफागोन। जों देरहानाय लोगो लोगो बेवहाय माने इउपिपिएल सरकारबो थानाय नङा। दिनै बिजेपि आरो इउपिपिएलनि जे पबित्र रिस्ता, बे एमपि इलेक्सनावनो बिथांमोनहा फाथैलाय बिसिलायनाय जागोन, आं बेखौ दिनै बुंनो हायो। बे सरकारा दिनै गोबां थाखा, हाजार कौटि थाखा बिथांमोना दिनै लुथिनानै जागासिनो दं। बिनि प्रमाना जोंनि आखायाव दङ। आइएसपिएलआव गोबां लुथिनानै जादों, नलेज फेस्टिभेलनि नामाव लुथिनानै जादों। गोबां माने खेला आरो मेला फाथिबाय थानानै गुबुन खामानिथ' मावनो हाखायाखै। कनस्ट्राक्सननि बेलायाव गैया, जेबो माने साख्रि बाख्रिथ' होनो हाखायाखै। दा बिथांमोनहा फैसा जानायनि मोनसे फर्मुला बाहायदों। मा सानफ्रोमबो खेला आरो मेला फाथि दिनै बिथांमोनहा फैसाखौ बख' जागासिनो दं। दा गामि ओनसोलाव लामा दालांनि जेबो बेबस्था गैया, दिनै इरिगेसननि बेबस्था गैया। गामियाव थानाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव जाजोबनानै दिनै हारियाना गुजरातआवसो दिनै खामानि मावनो थांफिनजोब्बाय। दा बे मोनसे दानि सरकारनि मोनसे लासिंसिं हाबाफारि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।